बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव जोङो बे तामुलपुराव खुंफुंनो हायै बे थान्दै मेलखौ जों जर'खा मेल हिसाबै बाहाय खुंनो थाखाय जों खावलायदोंमोन आरो बे हिसाबै मैया 2 आरो दिनै 3 साननैनि हाबाफारि लानानै जोङो बेवहाय बिजनी फरायसालिमा लांगोनायाव जों खुंफुंनो हाबाय आरो मैया जोङो बे थान्दै मेलखौ बेखेवदोंमोन डक्टर अनिल बरुवा गुवाहाटी बुहुम फरायसालिनि प्रफेसार आरो जोङो माखासे जेंना जेंगोना बर' बिजोंनि जेंना जेंगोनाखौ सावरायदों आरो लोगोसे जोङो थांनाय बोसोरनि जिथुनाखि बोसोरारि फोरमायथिलाय गाहाय नेहाथारिनि फोरमायथिलाय आरो सानरिखि बेखौ जोङो गोथौवै सावरायनानै जोङो आजावनानै लादों आरो लोगोसे बर' बिजोंनि सायाव जोङो गोथौवै सावरायदों बर' बिजोंखौ मारै रैखा खालामनो हागोन मारै थाङोब्ला जोङो बिटिआर सरकार आरो आसाम सरकारजों मारै सावरायनानै जोङो सुफुंनो हागोन बे खोथाखौ सावरायनाय जादों आरो दिनै जोंहा गोजोनथाव बाथ्रा बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'आ फैनानै जोंखौ थुलुंगाथि होदों आरो बिथाङा बे बिजनी जिल्ला माने बानजाय आफादा सेबखांनाय बे सबिनि जिथुनाखि गोसोखां बिसम्बि मुं दोनदों दुनालि गाथोन बेखौ बेखेवनायजों लोगोसे बिथाङा गावनि बिबुंथियाव माने हागौमानि बिटिआरनि सिङाव थानाय माखासे जेंना जेंगोना आरो फरायसालिनि जेंगोना कलेजनि जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांगोन होननानै बिथाङा खोथा होदों आरो लोगोसे जोंहा गोजोनथाव बाथ्रा बेनो जे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानव गेदेर बिस्वजित दैमारिया फैनानै बिथाङा गोलाव सम जोंनि बे थान्दै मेलाव थानानै बिथाङा आसाम सरकारनि माखासे पलिसि आसाम सरकारनि माखासे मावथांखिफोरखौ बिथाङा गुवारै फोसावनानै होयो आरो गुवारै बिथाङा बुंथिनानै होयो गावनि रोंगौथिजों माने जोङो बबे लामाजों थाङोबा बर' बिजों आरो बर' राव थुनलाइखौ जों बिश्व मुलुग दरबाराव लांनो हागोन बिथाङा बेखिनिखौ जोंनो सुबुरुन होनायजों लोगोसे गोबां बिथिङाव बिथाङा खोथा होनो आरो दानि इनफरमेसन टेक्न'लजि आरो दानि फेसबुक आरो माने कम्पिटिसन मुगायाव माने जों बर'फ्रा माबायदि जोङो बबे थासारिजों थांनांगौ बिथाङा गुवारैनो फोसावो आरो लोगोसे बिथाङा बुङो जे दानि माने बे गोनोखोआरि मुगायाव इनफरमेसन टेक्न'लजियाव जोङो बर' रावखौ माबोरै डिजिटेलाइज खालामनानै माबोरै बेखौ माने लार्निं खालामनानै जों माबोरै डेभेलप खालामनो हायो आरो जोङो बेखौ लिंक लेंगुवेज हिसाबै मारै जोङो भारत हादरनि दरबाराव लांनो हायो बेखिनिखौ बिथाङा गावनि रोंगौथिनि गेजेरजों बिथाङा बुङो आरो इयुननि समाव बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि माहारि आफादखौ अराय बिथाङा मदद होबाय थागोन होननानै बिथाङा खोथा होयो आरो बिथाङा माखासे खोथा बुंदों जे जोंनि गेजेराव गोजोन थासारि फैनोब्ला जोंनि गेजेराव आरो बिग्रायारि हान्जा थानो नांला आरो बिग्रायारि हान्जा थायोबा जोंहा जोंनि खामानि दामानि जौगाथाय खामानि माखासे मावनायाव हेंथा फैयो आरो जोंबो बर' थुनलाइ आफादा बेखौ साननानै जोङो खावलायबोदों जे गोजोन थासारि जोंनि गेजेराव फैनांगौ आरो बिथांमोनहा जुदि माबाफोर बोराबनाय दंबा सरकारजों सावरायनानै बिटिआर सरकार आरो आसाम सरकारजों सावरायनानै आरो मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सजों सावरायनानै बिथांमोनहा माने स्ट्रिमाव फैनानै माने डेभेलपमेन्टेल खामानियाव बिथांमोनहा गोसो होफानांगौ बेखिनिखौ जों बर' थुनलाइ आफादा अराय माने खावलायबोदों आरो दाबो खावलायगोन जोङो बर' थुनलाइ आफादा ससियेल लिटारेरि अर्गेनाइजेसन हिसाबै जोङो बर' थुनलाइ माने राव थुनलाइ जौगानायनि बादैबो जोंनि समाजनि जिथुनाखि थामोनथा समाजनि जिथुनाखि जेंना जेंगोना बेखौबो जोङो नोजोर होयो आरो जों बिटिसि सरकार बिटिआर सरकारखौ खावलायदों जोंनि गेजेराव खौसे गोजोनथि लाबोनो थाखाय नोंथांमोना खामानि मावनांगौ आरो इयुनावबो आसाम सरकारजों जिहेतु नोंथांमोना दङ आसाम सरकारजों मोजाङै सावरायनानै जोंनि जिथुनाखि माने माखासे जेंना जेंगोना दङ बेफोरखौ सुस्रांनायनि राहाखौ लानांगौ होननानै जों खावलायदों आरो दिनैनि बे थान्दै मेलाव बेखिनिखौनो जोङो थांखि आजावनानै जोङो बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ जों खावलायनो थाखाय माखासे थांखि नाजावदों अल आसामाव बर' गुदि फरायसालिया गं जौसेनिबो बांसिन गुबुन फरायसालिजों दाजाबनानै सिफायजानाय जाबाय दा बेखौ नोजोर बोयोबा बर' मिडियामा मोनसे समाव जोबस्रांलांगोन नामा
बिनि सोंथि सायाव नोंथाङा मा बुङो? नङा गुबुन मिडियामजों मार्च जायाखै जोंना मोनसे आसाम सरकारजों सावरायनानै बै समाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सोलोंथाइ मन्थ्रिमोन आरो बिथांजों मोनसे सावरायनानै आरो हायार लेभेल अफिसारफोरजों सावरायनानै मोनसे जोङो माइनसाव फैदोंमोन जोङो मार्जार जाबाबो बर' टु बर' बिजों आरो बर' बिजोंसो जागोन गुबुन बिजोङाव जानाय नङा बेयाव जोंहा माइनस दंखायो आरो बिटिआरजोंबो जों बिटिसिजोंबो सावरायदोंमोन बे बिटिसि सरकारजोंबो जोंहा माइनस दङ जे मिडियाम टु मिडियाम माने मार्जार जागोन दा खोथा जाहैदों मार्जारा मानो जाखो बे गंसे स्कुला जुदि 1:30 माने सासे फोरोंगिरिनि थाखाय जुदि 30 फरायसा थायाबा बे स्कुला खाथिनि 1 किल'मिटार गोजाननि बे एलपि स्कुलाव लवार प्राइमारियाव बियो मार्जार जाहैगोन आरो बियो एमइ स्कुलाबो बिदिनो माने 3 किल'मिटारनि गेजेराव माने मार्जार जाहैगोन आरो हाई स्कुलाबो 5 किल'मिटारनि गेजेराव मार्जार जाहैगोन बे मोनसे प्रसेस आरो जोङो डाइसकट आरो पिटिआरनि बे खोथाखौ जों बुंदों जे जोंहा बर' थुनलाइ आफादा माने जिहेतु जोङो बर' बिजोंखौ फोथांनायनि मोनसे संगठन आरो बर' बिजोंखौ बै समनिफ्राय 1963 मायथाइनिफ्राय जोङो बर' बिजों गायसननानै जोङो माखासे फोरोंगिरि थिसननो हादों आरो दा बुहुम फरायसालिसिम जोङो बेखौ लाबोनो हादों जोंनि खोथा बेनो जे बर' बिजोङा थांनांगौ बर' बिजोङा माने दावगानांगौ बेनिखायनो जोङो पिटिआर जिथु पिपल्स टिचार्स रेशिय' 1:30 खौ जों 6 सिडुलनि आन्दाराव जोङो 1:15 to 16 माने बिदि खालामनांगौ होननानै जोंहा मोनसे दाबि दङ खारन जोंहा 6 सिडुलाव माखासे हायनारि जनजातिफोरनि बा बर'फोरनि मोनसे जोंहा मोनथाय दं सुबिदा दं बे हिसाबै जोङो दाबि दावा खालामबोदों आरो जोङो बिटिआर सरकारखौबो दाबो बुङो जे बे बर' बिजोंखौ फोथांनो थाखाय पिटिआरखौ एसे लिबारेलाइज खालामनांगौ गुरै खालामनानै स्कुलखौ जों बासायनांगौ दा जोंनि खोथाया बेनो जे अल इन्डिया जिथुनिखि प्रसेस माने HRDD मिनिस्ट्रिनि जिथु प्रसेस बेजों खारफानोब्ला आरो फैगौ समाव नेशनेल एडुकेशन पलिसिजों खारफानोब्ला माने हारिमायारि सोलोंथाइ खान्थिजों खारफानोब्ला जोङो भार्नाकुलार मिडियाम हिसाबै बर' रावारि हिसाबै बर' बिजोंखौ जोङो मारै फोथांनानै लाखिगोन बेखिनिखौ जोंहा सिन्था दङ जों सानगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बा जोंनि हारिमायारि आफादफोरजों बर' बिजोंखौ जों माबोरै फोथांगोन बेखौ जोङो सावरायदों आरो आसाम सरकारखौबो जोङो बुंबाय थागोन आरो बिटिआर सरकारखौ बुंबाय थागोन जाहाथे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा माने बायनानै थाङा